खुलुमबाय स्टुडियोआव आं दायो दं राजीब बसुमतारी। नखर संसार दानो थाखाय गुबुन रायजोआव थांनानै रां खामायनो थांनाया गावनि जिउखौसो फोजोबना लानांदों सानै गथ'नि बिफाया। शम्भु दास मुंनि सासे सुबुङा गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनाया लामा ससेयावनो दुथां सुबुंनि आखायावसो जिउ फोजोबना लानो गोनां जादों। आरो जिउ फोजोबजानाय सिगां बिमानियाव गाबै गाबै फन कलनि गेजेरजों बुंहरदोंमोन, आयै सानै गथ'खौ मोजाङै खाङै बाङै फेदेरदों, आंखौ बुथारसिगोन दुथांफोरा होनना। गावनि थैगोनखौ गावनि मेगन सिगाङावनो नुनानै गावनि गथ' सानैखौ लानानै बिमानियाव कल खालामदोंमोन शम्भु दास मुंनि सुबुङा। जाथायानो जाबाय शम्भु दासआ 40 बोसोर बैसोनि, धेमाजि जिल्लानि 1 नं सेमोन साफरि सनालि साफरि गामिनि। शम्भु दासआ थांनाय 9 अक्ट'बर खालि न'निफ्राय केराला फारसे खामानि मावनो होननानै गावनि सानै लोगोजों थांफादोंमोन। नाथाय दुखुगोनां बाथ्रा, शम्भु दासनि गोथै देहासो मोननाय जादों आन्ध्र प्रदेशनि काकिन्डा टाउन रेलवे स्टेशनाव। दुखुथिया नखरनि बिमाया फोरमायथिदों, शम्भु दासआ दिनै फुंनि 8 बाजियाव गाबै गाबै आयै आंनि फिसा सानैखौ नायदो होननानै बिमानो गाबै गाबै फोरमायहरदोंमोन, आंखौ बुथारसिगोन होननानै। नाथाय शम्भु दासआ बेबायदि फोरमायहरदोंब्लाबो नखरनि सुबुङा शम्भु दासखौ रैखा खालामनो हायाखैसै। शम्भु दासआ गावनि नखरनि माखासे जेंनानि थाखाय गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावहैबाय थायोमोन आरो बेबायदिनो खामानि मावनो होननानै गावनि अनजालि बिसि सानै उन्दै गथ'खौ गारनानै 9 अक्ट'बरावनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। आरो मख'जाथावदि शम्भु दासजों लोगोआव थाफानाय सानै महन टकबी आरो कन गगৈ सानैखौबो दासिमहालागै नागिरना मोननाय जायाखै होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों। जावैसोआ फुंनि 8टासो टाइमाव खोन्थाहरदोंमोन, रायलायहरदोंमोन। आङो फिसाजोनिफ्राय खोनानानै आङो बिजामादैनो फन हरदोंमोन जावैसोनो। ओमफ्राय जावैसोआ होनदों, जानाय नंला आयै जानाय नंला, आंखौ आसा दाखालामसै, जानाय नंला बिदि होननानै बुंहरदों। ओमफ्राय फिसाफोरखौ सानैखौबो नायदो आयै, सानैखौबो नायदो बिदि होननानै, मेट्रिक पास खालामदो फिसाफोरखौ सानैखौबो नाय आयै, आंखौ मोननाय नंला, नोंसोर आंखौ मोननाय नंला बिदि होनहरदों आरो। बेजों लोगोआ सानै दं होनदोंमोन, सासेया थांबाय, ओमफ्राय आंजों सानै दं होनदोंमोन। ओमफ्राय सानै दं होननायखाय आंलाय सानैसो नंदों। ओमफ्राय नै दा खोनाबाय सासेयाबो गावस्रानायसो खोनाबाय हारसिङै। बे जाथाया बेखौ ओरै जालांदोंनो बे जाथाया। मुस्लिमफोरखौ लोगो मोनबायनो, ओमफ्राय मुस्लिमफ्रा होनबायनो बिसोरखौ दानथारगोन सुथारगोन होनबायनो। बिदि होननायाव ओमफ्राय आंनाबो जावैसोआ बर' रोंगौ नालाय, बर' सासे बिसिना लोगोआ, जावैसोआ बेंगलि, सासेया बर', सासेया असमिया हारसा। ओमफ्राय दाना बे बर'खौ होनबायनो जावैसोआ, सिरि था बिसोर जोंखौ दानथारनो नागिरदों सुथारनो नागिरदों, सिरि था होनबायनो। दाना बे बर'आ, बर'नि बुंनायखौनो बे बर'आ, नोंसोर जोंखौ दानथारनो नागिरदों होनलाय, नोंसोर जोंखौ सुथारनो नागिरदों होनबायनो। सोर होना होनायाव नैबेनो बुंदों होनबायनो। दाना जावैसोनि दाय जाबाय आरो। ओमफ्राय दाना बेबायदि होनग्रा मानसिया गावहा थांबाय केरेलायाव। ओमफ्राय बिमानो गैया, साथामाव सासेल' फन दङ, जावैसोनावल' फन दङ, बिसोर सानैया फन गैखाया बेबायदि। ओमफ्राय दा दायानो गावसोरजों गावसोर थांनायसो बायदि आरो दायानो। मानो सोंनांगौमोन बियो बिसिनाव। एसे आराम बुंबाय, बर'नि रायखुमाबाय, बिसोरथ' बर'खौ बुजियाना, बर'नि बुंनायखौ मानो बियो सोंहैबावनांगौ। लांफानाया साथामजोंनो जुक्ति जालायनानै थांदों, गावसिनि लागोनिनो गोजाखा, बे साफरिनिनो गोजाखा, साथामजों जुक्ति जालायनानै थांदों। ओमफ्राय बिदिनो 8टासोआव रायलायबाय, ओमफ्राय उनाव बयबो रायलायबाय, बयजोंबो एसे एसे रायलायहरबाय आरो न'खराव। ओमफ्राय उनाव गैला बिदि जादों, रायलायला। ओमफ्राय दानि आङो दासो मोनानानै सोर थिखाङो बे फनखौ होननानै आङो थुदोंमोन। ओमफ्राय थुनायाव नांबाय, नांनानै ओमफ्राय दाना आङो जावैसोखौथ' गैला होनना मिथिखाबाय, आंथ' रायलायनो रोङा, सोरनो होगोन सोरनो होआ होननानै होबाय आङो। होनानै ओमफ्राय बै गामिनि लिडारा रायलायबाय आरो, लिडारा बियो
बायदिसिना सोंहरबाय अबे जायगानि आरो सिमेन्ट सापरिनि बेफोरबायदि होननानै खोन्थाहरदों नामखौ खोन्थाबा मा जागोन बिसोरो केरेलायाव थांनो होननानै थांदोंमोननो केरेलानि खामानिया बिदिनो मा खामानि दङ बेखौ मावनो थांदोंमोन खोमा ना नाथुराबावसो थांदों ना मायाव थांदों मोनथिला मालाबाबो थांफेरा बे जावैसोआ दिनै मानो थांखो बियो बे खेबसेयाव मानो थांखो गामियावनो हाजिरा मावफेरा खेबसेबो मानो थांखो बियो न'आवनो टिउसन लायै जेने थेने जायो फिसा सानैखौ फोरोङो ओइदिनसो बिदि जानो गोनांखाय दासो थांफेरबाय बियो जेरावबो थांफेरा मालाबाबो क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथाइखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम लाइब्रेरी फेसिलिटीज कम्पिउटार लेबोरेटरी नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड न्यूट्रिशन लेबोरेटरी OVC Pediatrics Laboratory, Free Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ क्वालिफिकेसना जाहैबाय जिएनएमनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ बिहेखि साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो एएनएमनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास एएनएम कर्सआ 2 years कर्स जिएनएमआ 3 years कर्स